Hello lwgwpwr, welcome to my channel Care Musari. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोनखौ आं मोनसे भिडिअ क्लिप देखायनो थादों आरोना। बे भिडिअ आंखौ ओरैबायदि बुदों नोंथांमोन नायनांबाय थादो भिडिअखौ। फैदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। हाहा कैसा लगा मेरा एक्शन? लोगोफोर बिदियाव जा गारि जोदों बे हिर'खौ जुदि आङो फिल्माव हिर' लायोबा बेखौ गुन्दा लाबा बेखौ जोख्लाबजोबगोन आं। मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं लोगोफोर भिडिअनि जितु माने क्लिपखौ नुदों दा बे क्लिपा जाबाय मोनसे फिल्मनि अरखि फिल्मनि बे अरखि फिल्माव माने आंखौ गुन्दा फाट लादों आरोना साइडनि गुन्दाफोर बै बुजाला बायग्रा गुन्दाफ्रा बेखौ लादोंमोन आरोना आंबो फाट खालामदोंमोन आरोना बुलायबाय थिग बुलायदों नुबायना लोगोफोर आंखौ बुदों माबायदि अरखिनि हिर'आ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा बुजानायखौ मोजां मोनदोंबा बुजानायखौ मोजां मोनदोंबा बुजानायखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोरनो शेयार खालाम आरो बेबायदिनो सानफ्रामबो बेबायदि भिडिअ नायनो लुगैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल घन्टाखौ थं थं बुनानै हो दे लोगोफोर बाय बाय।